बर' थुनलाइ आफादनि खुंगा 65थि बोसोरारि जथुम्मा चिरांनि बिजनी बरलावगावआव खुंफुंनो मैखोम लाहार फाहार सोलिगासिनो बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मा। फैगौ 2026 मायथाइनि 9, 10, 11 जानुवारियाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंगोन बर' थुनलाइ आफादनि खुंगा 65थि मिरु बोसोरारि जथुम्मा। जथुम्माजों लोब्बा लाखिना लुनो गोनां थेंफाख्रिनि मुसुखा आरो रंजाथाइ पार्कनि अन्थाइ खाम्फाखौ गायसंनाय जाबाय। अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होयो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा धीराज बरगयारी बिथाङा। বড়ো জাতিৰ এটা ইতিহাস আৰু এইটো আমি জীয়াই ৰখাৰ দায়িত্বটো আমাৰ। সেই হিচাপে আমাৰ বড়ো সাহিত্য সভাৰ যিটো আমাৰ অধিৱেশন হ'বলগীয়া আছে 9-10 চেকাৰত আমি সকলোৱে আলোচনা কৰি যে ইয়াত সেইটো সুযোগতে আমি টেম্পাৰ্ড এটা প্ৰতিমূৰ্তি স্থাপন কৰাটো প্ৰয়োজন অনুভৱ কৰি সকলোৱে আমি মিলিজুলি আলোচনা কৰি এটা বাজেট কিবা কৰি এইটো ডাঙৰ এটা গাৰ্ডেন হ'ব। ইয়াৰ লগতে এইখিনি প্ৰতিমূৰ্তি স্থাপন কৰাৰ কিবাটো আমি লৈছোঁ। সেই হিচাপে আমি আজি ইয়াৰ কিবাটো এইটো আধাৰশিলা স্থাপন কৰিলোঁ। সেইখিনি शुक्रबाराव अन्थाइ खाम्फा बेखेवनाय हाबाफारियाव नुजाथियो बर' थुनलाइ आफादनि मिरु आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी, गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी, एबसुनि गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारीजों लोगोसे गोबां माननि आलासि बिथांमोनाबो नुजाथियो। जथुम्माखौ लानानै बिजनी बरलागावनि थेंफाख्रि फोथाराव मैखोम लाहार फाहार सोलिगासिनो दं। जथुम्मानि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै नुजाथिफैगोन हादोरसानि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बुंथिगिरि बिश्वजित दैमारी, बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारी आरो बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ लाफानानै गोबां माननि आलासि बिथांमोनाबो नुजाथिफैगोन। जथुम्माखौ लानानै बानजाय आफादनि आफादगिरि एबा बारग' MLA कमलसिं नार्जारी बिथाङा हाबाफारिनि बागै गुवारै फोरमायना होयो। जथुम्मायाव बयखौबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लानो थाखायबो खावलायो बानजाय आफादनि आफादगिरि बिथाङा। 65थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालियाव जथुम्माया फैगौ 2026 मायथाइनि जानुवारि दाननि 9, 10 आरो 11 मायथाइयाव बिजनी बरलागावनि थेंफाख्रि फोथाराव जागोन। नैबे जों जेराव गसंबाय थादों बेनो थेंफाख्रि फोथारा। थेंफाख्रिनि बाहाय मावखुलि दंमोन। थेंफाख्रिया बिनिफ्रायनो माने तहसिलदार हिसाबै ब्रिटिश आमोलाव बिथाङा गावनि जि हाबा बेखौ बेहायनो मावफुंदोंमोन। दा बे थेंफाख्रिनि जायगा हिसाबैनो बे जायगानि मुं माबाखौ फोथारखौ जोङो थेंफाख्रि फोथार मुं दोननाय जाहैदों। बाहाय सानथामनि हाबाफारि लानानै दिनै 22 डिसेम्बर बे डिसेम्बर दानाव दिनै थेंफाख्रिनि स्टेसननि थाखाय बिटिसिनि EM धीराज बरगयारी बिथाङा दा आथिखालनि चिफ हाग्रामा महिलारी बिथांनि जि दैदेननायाव बिथांनि जा रां अनसुंथाइ बे रां अनसुंथाइखौ लानानै थेंफाख्रिनि स्टेचुखौ लुफुंनो थाखाय गायसंनाय जाहैबाय। बेनि थाखाय जोङो बिटिसिनि EM धीराज बरगयारी बिथाङा जोंनि बानजाय आफादनिबो मावफुं आफादगिरि बिथांखौ लोगोसे जोङो बिटिसि चिफ हाग्रामा महिलारी बिथांखौ जोङो साबायखर बावबाय, गोजोननायखौ जों फोरमायहरबाय। दा जोंहा सानथामनि हाबाफारि लानानै जि बाहाय प्रग्राम जागोन बाहाय गोबां जोंहा सेमिनार जागोन, डेलिगेट सिटिं जागोन। डेलिगेटआव माने गोदान माने हयथ' थांखि लागोन मोजां माने जोंनि बर' माने थुनलाइनि लोगोसे बर' मिडियामनि बर' बिजोंनि जौगाथायनि थाखाय गोबां हयथ' हाबाफारि लागोन, बाय डिसिसन लागोन, थांखि लागोन, बेफोरखौ मावफुंगोन। बेवहाय जोंहा 11 अक्ट'नि जानो गोनां जानाखि गेवलां मेल, बे गेवलां मेलाव आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो फैगोन। लोगोसे स्पिकार जोंहा माने बिश्वजित दैमारी बिथाङाबो फैगोन आरो बिनिफ्राय बिटिसि चिफ हाग्रामा महिलारी बिथांजों लोगोसे माने आगुनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो फैगोन। बाहाय गोबां माने मन्त्रि MLA आरो जोंनि माखासे जानाखि रोंगौथि गोनां
जायनाखि माबा जोंहा जेनेबा माने हिन्दु साहित्य सभानि माने आफादगिरि बिथां बरदासआव बाहाय फैगोन बड'लेण्ड इउनिभारसिटि माने भाइस चेन्सेलर बिथाङाबो फैगोन क'क्राझार इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलर बिथाङाबो फैगोन गोबां माने लिटारेरि साइडनि थुनलाइगिरि बिथांमोना बेवहाय फैगोन आरो बे माने जि जथुमा बे जथुमा जोबोद माने मेहेरगोनां जागोन कालसारेलि माने हारिमु बिथिंनिफ्रायबो जों बेवहाय गोबां माने हाबाफारि लादों बे कालसारेल हारिमु जा दिन्थिलांनाय बेबो नायनो गोनां जाहैगोन जोंनि जायनाखि एगजिबिसन बे एगजिबिसनाव जोंहा माने 9 अक्ट'आवनो अपेनिं जागोन आरो बे एगजिबिसनाव जोङो साइन्सनि माने माबा स्पेस साइन्सनि बागैबो जों मिथिनो थाखाय जोंनि जायनाखि जेनेरेसन गोदान जोलैफोर दं फरायसाफोर दं बिथांमोना जाहाथे माने सोलोंना लानो हायो साफा साफा साइन्टिस्ट जानो हायाबाबो साइन्टिस्ट जानाय लामाथिं आवगायलांनो हायो बिथांमोना नाजायो बिथिङाव थुलुंगाखांनो थाखाय जों माखासे सेमिनारखौबो लादों आरो बे स्पेस साइन्स एक्जिबिसनखौबो जों लानाय जादों आरो गोबां माने बिफाननिफ्राय बिआरपिनिफ्राय बिफा एक्जिबिसनाव फैगोन बाहागो लाफैगोन बेनिफ्राय जोंहा माने बे समग्र शिक्षा आसामनिफ्रायबो बेवहाय माने बाहागो लाफैगोन बे माबायाव दिन्थिफुंसालियाव एक्जिबिसनाव थिग बिदिनो गोबां एक्सप'फोर फैगोन दा जोङो बुंनो थाङोब्ला बेयो मोनसे गोबां माने जेरैबो मेहेरगोनां बे कनफारेन्स जागोन आरो बेखायनो बयखौबो बे कनफारेन्सआव लैहोर लैहोर हांख्रायनाय जाहैबाय बे कनफारेन्सखौ जाफुंहोनायाव जोंनि रायजो राजानि गोबां भान्दारि दङ बिथांमोना न'खरफ्रामबो जोंनो बे कनफारेन्सखौ जाफुंनो थाखाय गोसो मोदोम जिउ होनानै जोंनो रां खेन्दा हरदों गोबां साख्रिआवला फोरोंगिरिफोर दङ बा साख्रिआवलाफोर दं बिथांमोनाबो जों रां खेन्दा हरदों बिटिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बे जथुम्माखौ जाफुंनायाव बिथाङा माने रां मदद होनानै बिथांनि जायनाखि भान्दारि बे भान्दारिखौबो जोङो मख'जाथाव होननानै बुंनांगोन बुंनो थाङोब्ला गुबुन गुबुन जिल्लानिफ्रायबो फोरोंगिरि बिथांमोना जोंनो बे रां खेन्दा हरनायनि गेजेरजों बेखौ जाफुंनायाव गोबां मदद होदों दा बेखायनो जोङो साफ्रोमखौबो आरो जाय बिथांमोना जानायाव लोंनायाव बायदिसिनायाव माने गाव गावनि मददखौ हरदों बिथांमोनखौबो जोङो बे दिनैनि बे बुब्लियावनो आं बिथांमोनखौबो साबायखर बावहरबाय गोजोननाय जासिहरबाय आरो जाहाथे जोङो इयुनाव बे 11 थारिखसिम माने 10 अक्ट'सिम जानो गोनां जानाखि 9, 10 आरो 11 अक्ट' जानो गोनां जानाखि जथुम्मा बे जथुम्माखौ मेहेरगोन जाफुंनो थाखाय बयबो लैहोर लैहोर नुजाफैगोन बेखौनो खावलायनानै बुंनायखौ बेनो फोजोबबाय गोजोन्थों। फारसेथिं बर' थुनलाइ आफादनि 2025नि बान्थाखौबो फोसावनाय जाबाय। मोन 11 आयदायाव बान्था मोनगिरिफोरनि मुंफोरखौ फोसावना होबाय गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा। रांसार थुनलाइयारि बान्था मोननो हादों सनितपुरनि रबि नार्जारी, समेश्वरी ब्रह्म थुनलाइयारि बान्था मोननो हादों तामुलपुरनि रमाकान्त बसुमतारिया, सानजारां लकेश्वर ब्रह्म हारिमु बान्थाखौ मोननो हादों गुवाहाटीनि देवेन्द्रनाथ ब्रह्मआ, हाब्राखात बान्थाखौ मोननो हादों गलाघाटनि कनिष्का हाज'वारी, प्रबानन्द थुनलाइयारि बान्था मोननो हादों बिजनीनि रिम्बा वारी, प्रमिला खाख्लारि राव सोलाय बान्था मोननो हादों बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि तरेन बर' बिथाङा, रामदास बसुमतारी सोलोंथाइ बान्थाखौ मोननो हादों बाक्सानि बिन'द चन्द्र स्वर्गियारिया, फ्रिडम फाइटार जगेन्द्र कुमार बसुमतारी बान्था मोननो हादों क'क्राझारनि नित्या बिन'द औवारी बिथाङा, सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्म मावरिया हावरिया बान्थाखौ मोननो हादों क'क्राझारनि शिल्पा ब्रह्मआ। 2025 मायथाइनि मेट्रिक आनजादाव बर' बिफानाव बांसिन नम्बर मोननाय तामुलपुरनि नयनमणि बर'नो फरायसा थुलुंगाखां बान्था, हांमासि ब्रह्म फरायसा थुलुंगाखां बान्थाखौ मोननो हादों बाक्सानि नबजित बसुमतारी बिथाङा। मख'जाथावना दि जथुम्मानि नैथि सान अदेबानि 10 जानुवारियाव बे बान्थाफोरखौ गथायनाय जागोन होन्नाबो मिथिहोयो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा। जोङो 10 जानुवारि खालि जोंहा बेवहाय माखासे हाबाफारि दंबावो बेवहाय जों सावरायमेलबो दङ सावराय आयदाबो दङ जोंनि बान्था जायफोरनाखि बान्था मोनदों बे बान्था मोननाया जों दिनै फोसावबाय जों दिनै बेवहाय एसामिस निउस चेनेलावबो एसे आगोलावसो जों होदों बेवहाय जोङो गासै मोन 11 जेनोखि बर' थुनलाइ आफादनिफ्राय बान्था होयो बे बान्थाखौ जों दिनै फोसावदों आरो बेवहाय सोर सोर बान्था मोनदों आं नोंथांमोननो एसे बुंनो लुबैदों जे नैबे बोसोरनि जेनोखि रांसार थुनलाइयारि बान्थाखौ मोननो हादों मुस्रि रबि नार्जारी बिथाङा सनितपुरनि आरो बेजों लोगोसे समेश्वरी ब्रह्म लिटारेरि बान्थाखौ मोननो हादों थुनलाइ बान्थाखौ मोननो हादों रमाकान्त बसुमतारी बिथाङा तामुलपुरनि
सानजारां लकेश ब्रह्म बेवहाय हारिमु बान्थाखौ मोननो हादों। मुंसु देवेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा गुवाहाटीनि। बेजों लोगोसे जोङो हाब्राघाट बान्थाखौ मोननो हादों कनिष्क हाज'वारि बिथाङा गवालपारानि। बिथाङा हारिमुनि सासे जोबोद माने एक्सपार्ट, जों जायखौ अस्थाद होननानै बुङो। प्रबन्नाथ बरगयारि थुनलाइयारि बान्थाखौ मोननो हादों रिम्बा वारि बिथाङा बिजनीनि, बिथाङा मोनदों। प्रमिला खाख्लारि ट्रान्सलेसन एवार्ड बान्थाखौ मोननो हादों जोंहा थरेन बर' थुनलाइ आफादनि आगोलनि आफादगिरि। आरो लोगोसे फ्रिडम फाइटार जगेन्द्र कुमार बसुमतारी बान्थाखौ मोननो हादों नित्या बिनोद औवारि, सासे बिथाङा एसएस अफिसार आगोलाव, बिथाङा एडिसि जानानै रिटायार जानाय मानसि, बर' बिजोंनि फैनाय। सुबुंथिनि थान्दै बिनेस्वर ब्रह्म मावरिया हावरिया बान्थाखौ मोननो हादों फरायना शिल्पा ब्रह्म, जाय गथ'आ माने बिमा गैया बिफा गैया जोबोद दुखुथिया, बेबायदि गथ'नो बे बान्थाखौ होनाय जायो। बेवहाय Award for securing highest marks in Bodo MIL in HSLC exam 2025 श्री नयनमणि बर' तामुलपुर बिथाङा बेखौ मोननो हादों। आरो लोगोसे हांमाश्री ब्रह्म स्टुडेन्टस इन्सपिरेसन एवार्डखौ मोननो हादों नबजित बसुमतारी बाक्सा बिथांमोना। बे जाबाय जोंनि बान्थाफोर। चिरांनिफ्राय बिउर' चिफ रिमस सेननि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट बड' लाइभ 24।